खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों। आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। आबादारिफोर नोंथांमोननि थाखाय जोंहा मोनसे गोजोनथाव रादाब ओंखारना फैदों। बे गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय जे नोंथांमोना सासेयाव 1 लाख करि फैसा मोननो हासिगोन। जोंनि नैबे आसाम सरकारा आबादारिफोरनो नोंथांमोननिसिम माने सासेयाव 1 लाख करि फैसाखौ होनो नागिरबाय। देग्लाय बोसोरनिफ्राय नोंथांमोना सासेयाव 1 लाख करि फैसाखौ मोननो हासिगोन। आबादारिफोर नोंथांमोना जोंनि नैबे आसाम सरकार नोंथांमोननिसिम होनो नागिरबाय। दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों मा स्किमनि जे नोंथांमोना सासेयाव आबादारिफोर नोंथांमोना 1 लाख करि फैसाखौ मोननो हागोन। देग्लाय बोसोरनिफ्रायनो आं बेखौबो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। आरो बेजों लोगोसेनो सोरबादिया नोंथांमोना मोननो हागोन। गासै देग्लाय बोसोराव खै हाजार जन आबादारिफ्रा नोंथांमोना सासेयाव 1 लाख करि फैसाखौ मोननो हागोन। दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे बे गोजोनथाव रादाबखौ मोजां मिथिना मोननो हायो, बिनि थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम बयबो नायलांबानो जाबाय। दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय। गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो। दा गिबियाव नोंथांमोना बेखौ मिथिना लाग्रोदो। जोंनि नैबे स्किमा जाहैबाय मुख्य मन्त्रि कृषक उत्ग्रह बटा होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा दा बावैसो एनाउन्समेन्टखौ खालामना होदों आरो। नाथायबा मोनसे खोथाखौबो आं बुंहरनो सानदों। आं जा नोंथांमोननिसिम दायो स्किमनि नामखौ खोन्थाहरबाय, दा बेवहाय आंनिया बुंनाया एसे गोरोन्थिबो जानो हागौ। मानो होनोबा चिफ मिनिस्टार बिथाङा दा बावैसो गावसो बेखौ बुंनानै एनाउन्समेन्टखौ खालामना होदों नालाय, अफिसियेलि बेखौ लन्चथ' खालामनाय जाथ'वाखै। अब्लाबो आं नोंथांमोननिसिम एसे माने जा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंहरदों स्किमनि नामखौ, दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय आरो। खेबसे आं नोंथांमोननिसिम बुंबावनोसै, जोंहा स्किमनि नामा जाहैबाय मुख्य मन्त्रि कृषक उत्ग्रह बटा होननानै चिफ मिनिस्टार बिथाङा बुंदों आरो। बे स्किमनि जोहै नोंथांमोननिसिम सासेयाव आबादारिफोरनो 1 लाख करि फैसाखौ होनो नागिरबाय। देग्लाय बोसोरनिफ्राय नोंथांमोननिसिम होगोन। माने एसे उनावनो जोंहा लन्च जानानैबो नोंथांमोना एप्लाइ खालामनानै सासेयाव 1 लाख फैसाखौ मोननो थांगासिनो दङ। दा बिनिफ्राय दा बावैसो एनाउन्समेन्ट खालामखादों दै, बेखौ बारा गोबाव जायाखै, एसे सिगां बिथाङा प्रेस कनफारेन्स खालामदोंमोन। दा लोगो लोगो आं नोंथांमोननिसिम बेखौ भिडिअ खालामना होनाय जाबाय। दा बेनिफ्राय देग्लाय बोसोराव गासै खै हाजार जन आबादारिफोरनो सासेयाव 1 लाख करि फैसाखौ होगोननो। गासै 1000 जन आबादारिफोरनो देग्लाय बोसोरनि थाखाय माने नैबे माबाखौ होगोन जाहैबाय, 1 लाख फैसाखौ होगोन जाहैबाय आबादारिफोरनो। फैबाय थानाय 5 बोसोराव गासै खै हाजार जन आबादारिफोरनो बिथांमोना सासेयाव 1 लाख करि फैसाखौ होनो नागिरदोंनो। गासै 10,000 जन आबादारिफोरनो। दा बिनिखायनो फैबाय थानाय 5 बोसोराव गासै 10,000 जन आबादारिफ्रा सासेयाव 1 लाख करि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ। दानिया नोंथांमोना बेखौबो मिथिना लादो, नोंथांमोना सोरबादिया मोननो हागोन। जायफोर आबादारिफोर, जायफोर नोंथांमोना रोंखा राखा, जेनेबा इडुकेटेड, हाइलि इडुकेटेड, नोंथांमोना दायो आबाद फोथाराव खामानि मावगासिनो दङबा, दा नोंथांमोननिसिम नैबे 1 लाख फैसाखौ होगोन जाहैबाय। दा बेवहाय जेबो बिथाङा बुङाखै जे बेसेबांसो फरायनाय एबा माबादि फरायनाया जेनेबा एप्लाइ खालामनो हागोन। दा बिनि बागै डिटेल्सथ' बिथाङा खोन्थाहरथ'वाखै। अब्लाबो नोंथांमोननिसिम बे बाथ्राखौ बुंखाबाय आरो, जायफोर माने जायफोर आबादारिफ्रा माने रोंखा राखा, हाइलि एडुकेटेड, बिथांमोना दायो आबाद फोथाराव खामानि मावगासिनो दङ एबा बिथांमोना खेथि खालामगासिनो दङबा, जायफोर बिथांमोना आबादारिफोर, दा बिथांमोननिसिम नैबे 1 लाख फैसाखौ नोंथांमोननिसिम होगोन जाहैबाय देग्लाय बोसोरनि थाखाय। देग्लाय बोसोरनिफ्राय आरो देग्लाय बोसोराव गासै 1000 जन आबादारिफोरनो होगोरगोन। दा बिनिफ्राय बोसोरफ्रोमबो नोंथांमोननिसिम होबाय थासिगोन आरो। दा बेनिखायनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागासिनो दङ। आरो बेजों लोगोसेनो दा नोंथांमोना नैबे बे स्किमनि मुलाम्फाखौल' मोनगोन बेबो नङा। नोंथांमोना जोंनि नैबे आसामनि एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि जाखिनि स्किमफोरनि मुलाम्फा नोंथांमोना मोननांगौ, दा बेखौबो नोंथांमोना मोननो हाजोबगोन। जेरै नोंथांमोना बेगर खिथिनि माबा मोनसे बेगर बायनोबाबो, मुलि बायनोबाबो स्किमनि जे नोंथांमोना गोबां मोननो हायो। एग्रिकालसार डिपार्टमेन्टनि जे नोंथांमोना गोबां बुस्थुखौनो आरो साबसिडियावबो मोननो हायो। गोबां जोंहा साबसिडिनि स्किमबो दङ। दा बेजों लोगोसेनो गोबां मुवा बेसाद नोंथांमोना मोननो हायो। दा बेफोर गासैखौबो नोंथांमोना मुलाम्फाखौ मोनजोबनो हागोन जाहैबाय। दा बेखौ जोंहा चिफ मिनिस्टार बिथाङा दा बावैसो एनाउन्समेन्ट खालामना होनाय जादों। दा बेनिखायनो नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब फैदों होननानै बेखौ बुंनो नांगोन। एप्लाइ खालामनाय आरो अफिसियेलि लन्च खालामनाया एसे उनावनो जागोन। बिथाङा एनाउन्समेन्टखौथ' खालामना होखाबाय नालाय, आरो बिनिफ्राय बिथाङा देग्लाय बोसोरनिफ्रायनो होगोन होननानै बिथाङा बुंखादों नालाय, 1000 जन आबादारिफोरनो होगोन होननानै। दा बेनिखायनो बावैसोनि उनावनो नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो मोनगोनखौ आसाखौ खालामनानै जाबाय। नाथायबा बेनो आरो बाथ्राया, गोबां आबादारिफ्रा नोंथांमोना मोननो हानाय नङा। देग्लाय बोसोराव लासै लासैसो नोंथांमोना मोनलांनो हागोन। दा बेखौबो आं बुंहरखानाय जाबाय। दा बेनिफ्राय
फुरा डिटेल्सआ दायो ओंखारना फैयाखै जे नोंथांमोननि बैसोआ बेसेबां जानांगोन बेसेबांसो नोंथांमोननि फरायनाया जानांगोन एलिजिबिलिटि क्राइटेरिया एबा नोंथाङा खै बिगासो आबाद फोथाराव खामानि मावनाय एबा नोङो जेनेबा बेसेबांसो हा बिगायाव नोङो खिथिखौ मावो दा बेफोरनिबो जोंहा माबा कन्डिसन थानो हागौ नालाय दा बेफोरनि डिटेल्सआ जोंहा दायो ओंखारना फैथ'वाखै दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बेखौ दायो खोन्थाहरनो हानाय जानाय नंलिया नोंथांमोननिसिम आं एसे उनाव जेब्ला स्किमखौ लन्च खालामगोन अफिसियेलि अब्ला आं नोंथांमोननिसिम बेखौ मोजाङै भिडिअ खालामना खोन्थाहरनाय जागोन जाहाथे गासिबो नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लानो हायो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दायो खोन्थाहरनाय जाबाय दा बे भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो नोंथांमोननि लोगोफोरनिसिम शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो लोगोफोर नोंथांमोननिया माने नैबे गोजोनथाव रादाबखौ मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों